गाबोन धरना लानो गोनां जादों बेनि खार'नाव? ना, गाबोननि धरनाया गोरोबथाजों जेबो सोमोन्दो गैया। गुबै खोथाया जाहैबाय जे बर' मिडियाम आसामाव दङ, बे सेकेन्ड लार्जेस्ट माने मादार टां, बिमानि रावनि मिडियाम असमियानि उनाव। आरो 1963निफ्राय बर' मिडियाम गायसनजेननाय, बिनि उनाव बर' रावा दाइनथि सेडेलाव सोसनजानाय, आसामनि लोगो सरकारि राव हिसाबै गनायथि मर्जादा मोननाय। दिनै सोलोंथाइया fundamental rights, right to education 2009 आरो नेसनेल इडुकेसन पलिसि 2020, जेराव मादार टां मिडियामखौ स्ट्रेस खालामनाय जादों, बिमानि रावजोंनो मेक्सिमाम लेभेलनि इडुकेसनखौ मोननांगौ। फारसेथिं फान्डामेन्टेल मौलिक अधिकार। बेबायदि पर्जायाव बर' मिडियामनि जि मोनसे गोलाव समनि जि जारनि, थाखो सेनिफ्राय थाखो 10, दिनै थाखो 12सिम बर' मिडियामा माने स्कुल लेभेलाव सोलोंथाइ लानो हानाय बेबस्था जाबाय। नाथाय दिनैनि बे थासारियाव गोलाव समनि जिखिनि सोलोंथाइजों जिखिनि जोंहा जेंना आरो इसुस दङ, फान्डामेन्टेल राइट्स हिसाबै राष्ट्रिय शिक्षा नितिनि आधाराव मादार टां मिडियामाव सोलोंथाइ लानो मोननायनि जिखिनि मोनसे सुबिदा जि बेबस्था खालामदों, बे गासैबो थासेयावबो आसाम सरकारा दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफादजों आरो बड' प्राइमारि टिचार एस'सियेसनजों टाइम एन्ड एगेन डिसकास खालामदों। डिसकास खालामनायनि उनाव माइनुट्स आफ्टार माइनुट्स दासिम फ्राय 6खान माइनुट्स जोंनि आखायाव दङ। आरो बे माइनुट्सफोरनि आधाराव जिफोर कमिटमेन्टखौ आसाम सरकारा होदोंमोन जे 101 हायार सेकेन्डारि बर' मिडियामनि आपग्रेडेसन खालायगोन, बेयाव पस्ट क्रियेसन खालामनाय जागोन, 2272 एसामिस मिडियामनि पस्ट एपइन्टमेन्ट होनाय जाबाय, खिन्थु बर' मिडियामनो बर' केन्डिडेटनो सासेनोबो एपइन्टमेन्ट होदिया। बे खोथाखौ जेब्ला कुइसन खालामो, गिबि मन्थ्रिया, सोलोंथाइ मन्थ्रिया बुंबाय जे बर' मिडियामनि पस्ट क्रियेसन जागोन। बे आंनि गोसोआव दाबो दङ, 2021-22नि खोथा। आरो बिनि उनाव दिनै 101 हायार सेकेन्डारि आपग्रेडेसननि प्रसेसा बिथांमोना खालामा होनना बुङाखै, जाया होनना बुङाखै, हाया होनना बुङा, खिन्थु टाइम डिले खालायो। जि टाइमाव जि खामानिखौ मावनांगौ, आरो जायनि थाखाय जोङो गोसोआव दुखु मोनदों। आरो बेखायनो जोंहा माहारियारि आफाद हिसाबै गनतान्त्रिक आवाज होनायनि जोंहा अधिकार दङ। जों मालाबा सावरायगोन, मालाबा धरना होगोन, मालाबा सलुसन टेबोलाव जोङो खालामगोन। दा बेखायनो 101 हायार सेकेन्डारि आपग्रेडेसन, 35 मडेल हाइ school गायसननांगौ, आसाम जुडिसियेल सार्भिसाव बर' राव थिसननांगौ, जायनि थाखाय बर' स्टुडेन्ट बर' केन्डिडेटफ्रा खुनु CGM आरो सेसन कर्टआव जाज जानो हानायनि एग्जामखौ पास खालामनो हायाखै। हाइकर्टआव न्यायाधीश जास्टिस जानांगौ, बेखौ दिनै बिथांमोना सुबिदाखौ मोनाखै। सिटेट, आसामा दिनै टेट खुंलिया, सिटेटजोंनो बिथांमोना एपइन्टमेन्ट होगोन, आरो बे सिटेटआव लेंगुवेज वाना बर'आ गैया। दा गैयाबा टेटबो खुंलाबा बर'नि भबिसतआ बहा? बर' मिडियाम स्कुलाव टिचारा बहानिफ्राय फैगोन? एपइन्टमेन्टआ बहा जागोन? भेन्सार स्कुल प्रभिन्सियलाइजेसन खालामनायनि खोथा होदोंमोन, 10था कलेज खालामबाय, जोङो धन्यबाद होदों। जोङो बिथांमोनखौ जोङो गुबुन जेबो बुङाखै, धन्यबाद होदों। खिन्थु आदार हाइ स्कुल, हायार सेकेन्डारि, LP ME जेराव नाम्बार लिरखानाय दङमोन, बे नाम्बार लिरखानायफोरखौनो बिथांमोना मावाखै। दा बेखायनो गाबोनो जोङो गनतान्त्रिक पन्थाजों जोंनि रिसेन्टमेन्टखौ जों दिन्थिफुंगोन, आरो बे रिसेन्टमेन्टनि गेजेरजों जोंनि आवाजखौ सरकारखौ जोङो खोनासंहोनो, सरकारखौ सलुसन लाहोनो थाखाय जों बायध' खालायगोन। गोजोन्थों।